রিসিভ করে না, ইঞ্জিনিয়ার ফোন করলে রিসিভ করে না, কষ্ট পাইতেছে। ईद गारिया कालायजाक जों लामा खामियाव ईद बनानै बागै ईद गारि दै फाय दङ इएम सानि जिसो ईद गारियाव काजाक नरं मुगै मानखना जत हाकर दंनाय जागाव लामनि हाकरनो जों ईद मेटेल गवैनेस नामैरिबो आनो मुक्ति Kebangariro, bugrano ke bentar, kebangma bororo, bugrano sezata, kebangma netaro, bugrano hanya shalaika. Kebangariro, bugrano ke bentar, kebangma bororo, bugrano sezata, kebangma netaro, bugrano hanya Jesu kano kebengo, Jesu kano shezabo, Jesu kanya shafano, abo mungsha julia. Ini kebayan de kunoka, ini kebayan de kunoka, ini kebayan de kunoka. Kami shalaika, bazar shalaika. Ini Roshabari Pramotha YTF milieu sini IM sat Rajesh Tripura bersokare tu Ondasra Roshabari tu Ondasra lama khamena di dokter jangan lama selam layu tahu lama selam tu juga federasi ni adang rau workers rau Sikliro balik nilai tongko di masyalaika Otabu kono payako kupur hene kecak hene bekai hene pelai hene hamsa opaya shidi sini bol kali bazar lama kami atau mana orang bos namlai tunggu hakoro id kita saman kiri lainnya sini YouTube federasi ni adong workers raw tetap faija samung play layo kita iem tunggu samung play tunggu lama kami ya emang ke junggal ke saja terus ya bareng bareng benda surat tengah bagai Lai kondisi hamya lama nih, apno sini yem nih, tidul mung bay, metal tuh dui tunggu tabu.
रायमा बेली जों दिनै रयसाबारि मियानि जरा सामुं स्टारखे माने तिनि बाय गाय 5टा टिपार ट्राक जे लामा हाइमाना जों इट बाय फिलाप खालायनानै गायखौ हागर गुथुबले र मंगलबार सोमबार बलखाली बाजार के सियो बुरा स्वर्ग सिनि ब्लक लेभेलनि UDI-50 नि लामा जतो सिने जों हमने नांनाय सिने इलाका ओकरा स्टूडेंट जतो लामा तो लाइसो बास तिनि बाजारनि साल गोबां माय महाय पैसेंजर गारि जोंनि जेराव लाइसो लामा हाबे स्टेट PW दिनि लामा खायनाय खायनाय सागो जों जे नुगोने माने ताबो जराते काम चले आइया जे अवस्था लामनि हमनानै मत करे गारि बुलाय मिया मा हाकर होइतो एलाकान बर चंगलानि माने जतनो कष्ट होतो जाय लामते लाइसनानै हाकर लाइसला मिया तो अन बाय जों YTF अन बिहाबो तिप्रा मथा जों फिलाप इट पाए अब कोनो सरकारनि या जों पार्टीनि अंगै फिलाप खायतो जों नायनाय जे पैसेंजरा माननाय पूरा तो जतो खारनो पसिबल नङा जोंनि जे पसिबल नङा जों खायलाय दङ मियानि जरा स्टार केमनि ताबो केमनि खाय दङ जों जे पार्टीनि अंगै मथानि अंगै जों जे सुक्तै मिया तिनि मायना नायनाय जे आरो पार्टीर दंनाय BJP AFP CPI बबजरी खायरो फाय हंखाय आरबो जानाय बनबा कोयनाय खायनाय बाय मा के चुबालाय जों तिनि जे नेक्स्ट डे आर नेक्स्ट डे साइ थानाय BJP AFP CPI रबो खायनाय देखाय दे सब नाय लाब करे जों मथानि ओइ जों खायनाय जों जा सुक्तै सिना आइडियोलॉजी सिनि स्टैंड माय राजनीति सिनि खायनाया एलाका जों बायके चुबानाय सिनि सुक्तै बायके पिसानाय बायके जों सालामलायनाय मोसे PW नि साखाय बो खाय दंगो माय हाकर दंगो तबे एलाका लाइसो माय दंगो म फिलाप खायनाय बायको खायनाय अ तब क्वेश्चन जों तब साइकेल Terus